जों दिनै अरो 17 पेको जला जन्मदिन आन्दारनि जों अरो जे 9टा बिसि जे कानागिन जेटा खुमलंग नि आरो जेटा तमतमनाय जों अरो प्रत्येकटा बिसिनि चेयरमैन सह तैचिन अरो जे लिडार सह जतन आचुक लायै जों दिनै खबर दिबो नाहालायखा जे मिया अरो जे खुमलंग पार्टी ऑफिस बीजेपी नि पार्टी ऑफिस न इनॉग्रेशन खायना थांग तने हायखाचिनि त्रिपुरानि मुख्यमंत्री बरमुनां मानिक साहा डॉक्टर मानिक साहा फायै जे आरो जॉइनिंग प्रोग्राम हायखे मेगा जॉइनिंग प्रोग्राम खलायखनि सामानि न आबनो तै किसा सानाय नबाखै जों तिनर जतन प्रथम लायखा तामनि हिमालय जोंर जतन सम्पूर्ण जों प्रत्येकटा बिसिनि जोंर खबर ना हाका जे नि आरो जे चिनि जे आरो 9टा बिसि हायखे जोंर प्राय नि आरो जों आरो जे जिरायना खला नि किसा संकल नाहारि जोंर सम्पूर्ण जों खबर ना हालाय माने जोंर खबर नाका बर जोंनिया फनुमाने जे 481 भोटार हाय जेटा थाङो बरनो जेटा जेखना माने फेबा अर जों खबर नायनाय माने टोटली जों प्रत्येकटा बिसिओ जों खबर नायनायखा जे आगे जे बीजेपी खाय दंनाय प्रत्येकटा बिसिओ जों खबर नायनायखा 10 जना 8 जना 12 जना 15 जना हायदामना फायै जों खबर मानका अर बाकी कटाल खाय के वो जॉइनिंग खाया बाकी कटाल के वो जॉइनिंग खाया अबनो आं दिनै सानामो जोंमाने तम बीजेपी खाय के आंगा अब खरचा बर बयबार जॉइनिंग मार आं अबसे सानामो जोंमाने जे फाइनल जतन से बाचा अंगा जतन से जॉइनिंग खालायबले बनि बागा आं दिनार सानामो जोंमाने बुइनि वा खमबाय बुइनि तयार बाय नागरा गदों आं सानामो जोंमाने कक से सानामो जों तामनि बागै गा कक सांगे केबो बर तामनो नागरा गदों बुइनि वा खम बुइनि बुजियाङै मान नाय नेमनि अरो जे बरक तै फैमानि अ बरक सम्पूर्ण ओ एरियानि बरक क्या आं खोनाका तेलुमुरानि एके यां मान्दाय सिमना चोरिलाम गुलागाती अब हाइके तु बय जॉइनिंग ताबकसा जरा अरने लोकल खरकसाखौनो जॉइनिंग नाय गरै अब सम्पूर्ण खबर नाका तिनावसो बरक म जों जे खबर नालाय सम्पूर्ण खबर नाका लोकल ने केबो जॉइनिंग खायनाय गरै बनि बागै आं सानोमोननि ओ जे बुइनि पारानि हाइके बुइनि एरियानि बरक न तुबे अर जॉइनिंग खालायबि माने अ बरला अर बुट नाया अरने सम्पूर्ण अर बरक बुट दुय अर अप्लाई खालायनिया फे बार मसालायमोन आंनिया मसालायमोन जे नुगो वाना खरताम बुसुदा दिगनाय केंखामले खना माने खरताम बुसुदा दिगनाय माने केंबाखौ मसालायमोन आसके मसालायका बरक बांखा हायता फेबा फायदि चैलेंज खायदि अ जागाव नोंनि लांगा बुकसा नंनाय जेसाबानो मसालाय दंदि अ 28 नि सामने जोंखामते क कतर बसाया चिनो एरिया वाला जों चैलेंज खायथाव एस आंगरनि खरकसा आंगरनि इलेक्टेड एमबीसी नै ताबो बर्तमान आं एमबीसी नै चैलेंज खायसौ पेको जला जन्मदिन गर जेसफनो कुदिदि इनिकेनै खेंगै दुति खेंगैफोर मसादि अर पास खायनिया मुख्यमंत्री अर अमित शाह पन फायदि के बर पेको जला जन्मदिन न सबायनिया ताबुक सब जरा निको आं चैलेंज खायसौ के हुनर ना सबाय मानया चिनर जे एरिया जब तो लीडर जतन छै माने खबर पूरा सम्पूर्ण खबर नाय नाय बनि बागैना ओ जेदि गने केङै मसानाय र नाय नेमेन अब किथिया तामुं सिनेबा दफा ओ दफानि बर रखना अब सानामो जमने ओ रिगनै मानै मसावै रिगनै मानै मसावै नि तामुं नाय देश बुसु ब जागा सगैत ओ दफा ब जागा सगैत दफानि बर ब जागा सगैत नि बिस्कां छ्राय साजागो एडिसी दखल खायनाय बोलते न एडिसीओ दखल खायनाय हाय जुरे दखल खायमानायबा गणतंत्र कोन खरिखा हाय दखल खायगोन हाय बुखु बायसगोन दखल खायमानाय तार माने स्राय तिप्रासार बुजिना नांखा तिप्रासार स्राय बुजिना नांखा नों जागाव एडिसी दखल खायनाय नि साजा दंतै नों तिप्रासार दखल खायनाय एडिसी दखल खायनाय माने तार माने 10 न तुबे और दखल खायना हाय जिमाबले ताइबो मसादि ताइबो पाथम बासै मसादि आनि कक्का मसावाफोर जेसफोर नंगौ मोनसेखौनो माला बनि बागै चैलेंज जों चैलेंज बोलते जों बुट बायसि चैलेंज जों अ जागावा जों बुलाय तगलाय चैलेंज या जों साब फानि गणतंत्र अनुसार बुट मान परे जों चैलेंज खायनाय साबो पाइ जों आबर सायनाय नाय
एडिसो 28니 참만에 28 정게 따르고 서우 एडिसो 정 24 के 25 संति प्रामो थाइना अब चिन बरकना जे सकपनन थकाइ छै तंग कुन दिन छ बुकसाने बीजेपी नि कक नारक माने मिस कॉपने चाकरी बुकसा जों हमला सब पुलिस तलांना हम तलांना खरक तो पुलिस मा खाना मिस कॉल बाय चाकरी बुकसा इंटरव्यू रसन रिस माया बरन मिस कॉल फैगासा हा बुको जे दै क्रै दै एडिसो ताफोन डिपार्टमेंट से क्रै DWS डिपार्टमेंट ना तो क्रै बुको नि PWD जे स्टेट PWD बरक जो तो किछु नाइ बले आरडी बरक नाइ बले ब्लॉक बरक चालक बले अब ती प्रमोट था चालक बा हम पुनः चिन मुंगसापना और मैं ताई किचिया अब किचिया बनो कानानु कोई कंपानु कोई कुनु सुगिया न बेर मासी जे नरम बनो बेर मान जाबो मुंगसापनिया बने बने जों और बेको जलान बरक तिनी स्ट्रंगली जों अबन बगे प्रोटेस्ट खायो अबन कन्डेम खायो जों और जागो जेटा नकल खायै ओ भाई जॉइनिंग खायै कई बार खाइछना हेन कई बार जॉइनिंग कई बार खाइछना और जागो जे और पार्टी ऑफिस न फुनु को कई बार खाइछना अबन बगना आं तिनी सानामु जुङो जे और चिनी 28 नि खाइनाय र 28 नि सानाय र हे के जों और जागो मोसाइ थानाय र नरक जेसपन मोसादि नवान छुना नंनाय नवान छुना नंनाय तिनी बुजिया सुजिया वान सुजिया वय जाहायनि कक सामानि एमएलए पाइका मन्त्रि पाइका नंताय तौना नांले तो हावा तौना नांले तो हावा मन्त्रि पाइमान बरको तो मन्त्रि पाइमान बरको तो एरिया मा तौना ले हा जे मुजुं तै हाय जे साथै सामा भइया आनि को वान छुना नंनाय न जे खरकचा मन्त्रि खांकाय निनि उपरो जे तिप्रसर आशा तो मने 14-15 लाख तिप्रसर आशा तो मने न वान छु कक मास थानाय वान छु को जिन कक साया हुंताय आइने न कक पाइमान परे न तै उरो बर बुम खान फुनुनाय नि न बुम खान फुनुन नांगन ब्ले नि न बुम खान फुनुन जन देश बाय दंग समाज बाय दंग न ओ दफा बाय दंग नांगन अब पाइमान बरु बाहाय दंग अबनि बगैना जों सावा जे अमा हाइकै जे खुमल एरिया वो तुंफा रोय दिनि ताइबो खानाका खरच चिन बरं लगा थांनाय बिहिक बिसाना दमक रैफु बिहिक बिसाना दमक रोय और जागो ताव खदिनि सिकिर तिप्रा मथान बरना हानि दमक रोय सिग्रा हिन दार दमानायबा बक बुद्धिया तंनाय बक गणतन्त्र नायनाय खनि बाकी लगा थांनाय हाकि दमक रोय हिनबा बने बगैना जांगा तांखा बने बगै जों एला किनि निसिम जों एला जुदि अमाय डिटेल बा जुदि हाय बिनि बिकल्प व्यवस्था जों ताम खाने जों एरेन बरगो वान थुबाय जों आलोचना ताई आस कक सालिया एलिसन रखना हामबाय रोय जे मियानि जे जॉइनिंग प्रोग्राम अब फल अब नकल हम हाइके नकल खाइमन खाने हाइके चलि तमना अब बन्द खाइतन ओरिजिनल जरा गणतन्त्र अनुसारे जे मुचुंनाय बथानाय जे मुचुंनाय बथैया नक थांगाय चैलेंज खलाय अब हाइ खलाय बेलेके जायाने वनचबाय टोटली एसा मरनि एकजल जन्म जन्म खरचा इलेक्टेड एमडी सिङै आंनो कन्डेम खायो बेलेके जायो मियानि डिपार्टमेन्टआव दै जनर मियाव हाइके ति प्रमोथनि बखाखै आरो जागाव केबो जॉइनिंग थाया आरो जों बरकनि सिमप्लि जर्नलिस्ट साइमानका 113 फैमिली ने 482 पुटर सीपीएम बाय ति प्रमोथनो आरो जॉइनिंग खाइका अंके ओकोक दो जे ति प्रमोथ लाल मोथा ने जे ग्रेटर रिप्रेजेंट सामानि मानलिया कृष्ण पूजबो मानया आबो बाय आसाइया ताबो जे 113 फैमिली नि 482 बुटार सीपीएम बाय ति प्रमोथ थांमानि नरकनि मोथानि बखाखै ताबो नायखा जे केबो थांगिया नरक जे जासाय खेमे बिसिते सीपीएम सयसुले थांगा बीजेपीआव बाहाय नरकनि खबर टडतो सीपीएम ना थां तामो थां सिनि मते जों एरियाव टोटली सिनि माने थानाय ख्रै बिसिव खबर ना माने टोटली आरो केबो थांगिया सीपीएम ना थां तिप्रा मते टोटली ओ एरियाव टोटली दिल केबो थांगिया अबन बगने जों सानामु जों माने 113 फैमिली ने 482 बुटा जता जों माने आबो आं जे वान जों खबर नायखा जे तंनाय आरो बरन आबना पुलाव सादाबे जे बीजेपी थांगे कयबा बिलबिति माराबो हिसाब से करे थांगे बिलबिति जे थाने जतन से बाजे बिलबिति
아무는 안 와놓고 갔다 하나의 길에 담쳐 저러지 너를 정 시뱀 못하냐 시뱀네 하는 정 시네마야 BJP 하는 시네마야 디프라마 하는 시네야 토탈리 키노 에덴 뭐렇게 조이닝 그냐 아니 이제 시만이 왔다 보는 미신이와 정리분 남만 미치고 거락잡는 거야 해봐 어로 랄모타는 그러니까 랄모타도 정도 알기는 사고 치는 디만담마 정도 에디시와 제가 정제 모하라스드 네트리체 정 디프라마다 가이 넘어니 정내 담아봐 정그 디만 가이네 정 산나이시 정 산나이시 정도 레나이야 정도 디만 가요 랄모타다 따로 모타다 버런이 버럭바 어른의 바뀌는 당연히 오자가 당바 아기케 BJP 때 동마 BJP 뭐 CPM 공그레스 당연히 BJP는 원래 딱 디프라모타고 CPM다 공그레스 뭐 파이너는 그따로 가이죠 디프라모타 가이 뭐하라 내때 알아다 그따로 가이는 선거도 나서 그래 어로 사보 뭐 다부터 사는 거 이게 에 거타 디프라모타고 제 함작나이 어로 따고 그나가 어버 따고 제 디프라사라고 하는 사람이 제 콕자 걸어 보다 디프라사는 힘만이 정사가 따고봐 제 니니 디만노 자작나이 완차 덕서 그냥 지니 디만 제다 정제 뭐하라 죽게 되면 알아다 라이저 해가 정 그래가 기블라이 천 해가 정 constitutional solution 제다 산 동문에 해가 정 1.5 에면 버게 산 동문에 어로 사법 파이 아부터 정 사는가 에 거타이 지니 거 그러니까 정말 제 사법 가나이 디프라모 하나 사법 가나이 뭐하라 디만 가나이 뭐는 파요 어로 완차 덕사 독자 정 깨나야 지는 디만은 제 사법 가나이 뭐다이로군 사법 가이가 정 뭐는 뭐다이로군 정 사법 가나다 지금 부부 있던 거봐 떤 사법 가이가 봐 제사 빠tin 뭐라군 정은 디만 가이면 사법 가이면 땅인데 제사 뭐라군 사법 가나이 니니 디만 우리 리겔이 있다 고보임이 있던데 뭐라 정 사법 가나이 뭐는 뭐가네 정어라 나이는 모하라스는 이제 자꾸 디만노 모하라스는 이제 디만노 제 자작네 뭐는 디프라모타 조인 해네 뭐는 디프라모타 디만노 사고 뭐라면 그니